आदा फंसे बाथ्रा बुंना दा जोंनि गिदिरफोरा बेफोरबायदि जानायखौ नुनानैबो बिसोर माने खौसे खालामनानै होनो नागिरा रायजोफोरखौ आं बेखौनो दुखु मोनो आंनि गोसोनिफ्राय आरो बिराद दुखु मोनो दाथ' जों मा होनना बुंनो जोंखौथ' रावबो सिनायानोबाबो खोथा गैया नंगौना नङा जोंनि बुंनायाथ' रज'खाया होमबा जायफोरखौ रायजोफोरानो गिदिर होननानै मानियो नंगौना नङा जायफोरखौ गिदिर होननानै स्टेजआव बोखाङो जायफोरनो आर'नाइ गान होयो नंगौना नङा होमबा बैसोरो मानो मायबा मोनसे जाथाय जाबा मानो बैयाव गसंनानै जों बिदि जानांगौ जों बेफोरबायदि मावनांगौ जों बेफोरबायदि खौसे जानांगोन जोंखौ रावबो जेबो खालामनानै मानो बुङा बिसोरो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आदाखौथ' रावबो सिनायखाया आदा आलफ्रेडनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि न'खरनि फेमिलिनिफ्राय खुलुमनाय जासिबाय आदा थेंक इउ सै आरो नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय आरो गोजोनथोंसै आदा आलफ्रेडखौ आं फार्स्ट टाइम माने दिनै आं आदाखौ नागिरनानै फैनाय बायदि जादों उदालगुरियाव माने माखासे गोबां खोथा आदाजों सावरायनो दङ आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों आं आदानियाव मा सोंनो नागिरदों आदा खोथाया बेफोरबायदि आरो दिनै जोंथ' सासे इउटुबारसो नङा होनबा इउटुबावसो भिडिअ होयो इयुथ जेनेरेसननि थाखाय मोजां खामानि मावो होननानै थेवब्लाबो आङो आदायासो बे खोथाखौ बुंनो हागोन साननानै आं आदानिसिम फैदों आरो जोंनि बर'आव जेनेबा बर'फोरखो इसे सान्स मोनबानो माने गादबनो नागिरो बुथारनो नागिरो आदा बेनि सायाव इसे आंनि गोबां इउटुब लोगो दङ बा आदानि लोगोफोर दङ बिसोरनो इसे आदाया फोरमायनानै होगोनखौ आङो मिजिंथिबाय आरो जोंना जेम्स ब्रादारा दासो होनलांदोंमोन माने जोंनि बर' हारिखौ नंनाय नङै एसे माबा मोनसे मिस्टेक मोनबानो माने गादबो बा गाज्रि अयथासार माने खालामो बे बुंनाया थिगानो नंमारगौ जोंनि बर' हारिया गोदोनिफ्रायनो गादबबोजागासिनो दङ मालायजों ना गावनि हायेन गावनि मा होननांगौ बिदिखौ लेन्ड ना हायेन गावनि अन मादारलेन्ड ना बिमा भुमि ना बिमानि भुमि बाहायनो जोङो माने गोसोबायदि फ्रि गैया दासिमबो जेनेबा रावखौनो होन ना लेंगुवेज ना रायलायनायखौनो होन बा माबा मोनसे अफिसफ्राव थांबा माबाफ्राव ना जोङो नासयजायो बे थारैनो नंगौ बेनिफ्राय अयथासार खालामजागासिनो दङ नोंथांमोनहा मिन्थिनो हाखाबाय बावैसो आरोबाव ना जाथाय जानायफोर बेनो जे आं बेखौनो बुंनो नागिरो दि जोङो एसे स्ट्रं जानांसिगोन जोङो इउनिटि खौसेथि जानांसिगोन जोंनि बर' हारिया दिनैसिम खौसेथि गैया मानि जाहोनाव खौसेथि गैया आं बुजिनो हाया ना गोदोनि बे जोंनि जोहोलाव दैमालुनि साव होनायासो नांलांबाय नामा दिनैसिम जोङो खौसेथिखौनो जानो हाया दा बेनि थाखायनो जोंखौ गुबुनफोरा माने चान्स मोनो बिराद इजिलि माने नासयनो फर एग्जाम्पल मा होनो सरकाराबो जेब्लाबो जोंखौ डिभाइड एन्ड रुल पलिसि गेलेनो नाजागासिनो दं मानो होनबा नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जोंनो बड'लेण्ड नांगौ जों बड'लेण्डनि थाखाय जांख्रिखांबोगासिनो दङ आरो दिनैसिम नागाराखै बेफोरखौ लानानै दिनै सरकारा डिभाइड एन्ड रुल पलिसि गेलेगासिनो दं आरो माखासे राजनितिक हान्जाफ्राबो गावबावनि बेनिफिट्स गावबावनि लाब जानायखौ नायनानै माने बिसोर हारिनि थाखाय सानला दा गोबांथार पलिटिकेल पार्टि दं जोंनाव नोंथांमोनहा मिथिखाबाय माने गावबावनि मारैहाय पजिसनाव फैनो हागोन मारैहाय रुलिं खालामनो हागोन मारैहाय बे सियाराव जिरायनो हागोन दा बेखौल' नाजागासिनो दङ जोंनि पलिटिकेल पार्टिफ्राबो मालाबाबो जोंनि हारिनि मोजांनि थाखाय सानासै आरो बिसोर सानलाबो आरो साननाय नंला बेखौ नोंथांमोनहा रोखायैनो नुबोखाबाय दा फर एग्जाम्पल नायदो जोंनि बर' हारियाव दा मोननैल' जेनेबा राजनितिक हान्जा दङ पलिटिकेल पार्टि दा नोंथांमोनहा गामिफ्राव थांबा नुनो हागोन बिदा फंबायजों एकदम सैलाया न'आवबो थांलाया फैलाया आरो सोरनियावबा नोंथांमोनहा नुनो हागोन बिफाजों फिसालाजों बिफाया बबेबा पार्टियाव फिसालाया बबेबा पार्टियाव रायलायलायला थांलायला फैलायला माने वाल होथेलायबाय न' गंसेयावनो बेफोरबायदि जाथायखौ नुनो मोनो आरो बेल' नङा बबेबा गामिया बबेबा पार्टिखौ सापर्ट खालामो बबेबा पार्टिया बबेबा पार्टिखौ सापर्ट खालामो आरो मोनसे गामियावनो माने खावसे माने डिभाइड जालायबाय आरो रानलायलायनाय जाबाय माने बेफोर बिराद लाजिनांथाव दा बेफोर जाहोनानो जाहैबाय जोंनाव लेक अफ एडुकेसन जोंनाव माने रोंगौथि गैया फरायनाय गैया ना फरायनाया गैयानो होनजायो जोंनाव दासिमबो गुबुनखौ नायनो थांबा गुबुन हारिफोरखौ कम्पेयार खालामोबा जोंनाव दासिमबो गैया जोंनाव माने मोजां रोखोमनि जोंनाव IAS IPS फोर गैया ना जायफ्रा जेनेबा पलिटिशियान्सफोरखौ माने बिसोरो सालायो मेनानो IAS IPS फ्रासो पलिटिकेल लिडार्सफोरखौ बिसोरसो माबायो मा होनो मा खालामनांगौ मा खालामा माने
कन्ट्रल खालामो बेफोर ना रिमट कन्ट्रला बे IS IPS फोरनावसो दं एक्चुअलि ना बिसोरसो माने मा बुंनांगौ मा बुंनाङा मा खालामनांगौ बिसोरसो माने एडभाइस होबाय थानानै माने मावहोयो दा जोंनाव गैया बिराद खम IS IPS दा जोङो फरायनायाव बिराद गोसो होनांसिगोन जोंनि इयुन जोलैफ्रा फरायनायाव माने मोनसे लाइनावल' नङा IS IPSल'बो नंला माने मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट मोनफ्रोमबो आयदायाव जोङो एक्सपार्ट जानांगोन ना आबाद मावनायावबो जोङो एक्सपार्ट जानांगोन बेनिफ्राय आलदा आलदा रोखोमनि आं बुंस'नो हाया माने ओरैबायदि डिपार्टमेन्टस दङ फरायनायावबो गोबां रोखोमनि जों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट्सखौ इम्परटेन्स होनांगोन आं बारे बारे बुंबाय थानाय जायो जोंनि बर'आव माने खालि बे डक्टर इन्जिनियार्स फरायदों होनबाल' रेसपेक्ट होयो सनमान होयो गोबांथार फेमिलियाव बेफोरखौ जों गोदोनिफ्रायनो मोनबोदों आरो जेला कलेजाव फरायो आर्ट्स ना साइन्स फरायदों होननानै सोङोना आर्ट्स कमार्स साइन्स आर्ट्स फरायदों होनबा माने सनमानखौ होआ साइन्स फरायदों होनबासो बे साइन्स फरायग्राफोरजोंल' लोगो जानांगौ बेफोरबायदि माने बिमा बिफाफ्रा माबाबोयो आरो दा बेनो माने जोङो फरायनायाव माने दावखोनो हानांसिगोन जोङो ना मोनफ्रोमबो आयदा मोनफ्रोमबो साबजेक्टखौ जोङो इम्परटेन्स होनानै जोङो जौगाबोनो हागोन ओमफ्राय जोङो गिदिर गिदिर साख्रि मावनो हानांगोन जोंनि हारिनिफ्राय ना गिदिर गिदिर अफिसारफोर जानो हागोन अब्लासो माने जोंनि हारिखौ मिस इउज खालामनो हानाय नङा मानो होनबा अफिसार्सफ्रानो गासिबो मालाय हारिसो नालाय जोंखौ गोसोबायदि बाहायबोनो हायो बेनो आरो मेन खारना होमबा आदा फंसे बाथ्रा बुंना दा जोंनि गिदिरफोरा बेफोरबायदि जानायखौ नुनानैबो बिसोर माने खौसे खालामनानै होनो नागिरा रायजोफोरखौ आं बेखौनो दुखु मोनो आंनि गोसोनिफ्राय आरो बिराद दुखु मोनो दाथ' जों मा होनना बुंनो जोंखौथ' रावबो सिनायानोबाबो खोथा गैया नंगौ जोंनि बुंनायाथ' रज'खाया होमबा जायफोरखौ रायजोफोरानो गिदिर होननानै मानियो नंगौ नङा जायफोरखौ गिदिर होननानै स्टेजआव बोखाङो जायफोरनो आर'नाइ गान होयो नंगौ नङा होमबा बैसोरो मानो मायबा मोनसे जाथाय जाबा मानो बैयाव गसंनानै जों बिदि जानांगौ जों बेफोरबायदि मावनांगौ जों बेफोरबायदि खौसे नांगोन जोंखौ रावबो जेबो खालामनानै मानो बुङा बिसोरो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा नंगौ ब्रादार जेम्स होननाया थारैनो माने जोंहा गोबांथार लिडार दङ ना बर' हारिनि गोबांथार लिडारफोर दङ आरो गोबांथार आफादबो दंना अर्गानाइजेशन्स गोबांथार आं नामखौ लाला आफाद अर्गानाइजेशन्स ना गोबांथार दं जोंनि बर' हारियाव दा बेनो जाहैबाय माने गासिबो गावबागावनि रांखान्थि लाबालाब ना गावबावहाय मारैहाय रां खामायनानै लानो हागोन बिनि थाखायसो आङो सानो दानि जुगाव माने बे आफाद दानाय बा संगठन दानाय बा अर्गानाइजेशनखौ दानि जुगाव आङो सानो गावबागाव माने रां खामायनायनि थाखाय एबा नङाबा एसे लिडार जानानै उनावहाय जेब्ला पलिटिक्सफ्राव जेब्ला इलेक्सन गेलेनो मोननाय बा टिकेट मोननाय बेफोरबायदिसो होननानै सानो आं दानि जुगाव आरो गोदोनि बायदि माने हारिनि थाखाय मावग्रा गैला रावबो गावबागाव मारैहाय रां खामायनानै लानो हागोन आरो मारैहाय माबा मोनसे फिउचाराव माबाफोर टिकेटफोर मोनो नामा ना पलिटिकेल लिडारफोर जानो हागोन नामा ना माबाफोर इलेक्सन गेलेनो हागोन नामा बेफोरबायदिसो जाबाय ओमफ्राय गसंथेनानै बुङा मालाबाबो बेफोरबायदि जादोंबा नंगौ जोंखौ इदि मावनो हाया थौ माने रावबो सासे फिसां जाया नंगौ जेला इलेक्सनफोर फैयो होनबा गोबांथार जोङो खोनानो मोनो गोबांथार आफादनि लिडारफ्रा फैनानै ना अर्गानाइजेशननि लिडारफ्रा फैनानै बिदिनो बायदिसिना माने लेक्चार होफैयो बिरादनो बिबुंथिफोर लाफैयो ओरैबायदि खालामनांगौ ओरैबायदि नङा ओरैबायदि इलेक्सननि सिगाङाव दा इलेक्सन बायबाय जोंनि बर' हारिखौ नाख्रेबगासिनो दं बायदिसिना नासयगासिनो दङ बायदिसिना जाथाय जानानै थांगासिनो दं दिनैसिम रावबो माने प्रेस माने मिट लाफेराखै ना मिडियाफ्राव माने रायलायफेराखै जोंनि बै जाथाय जानायनि सायाव बेफोरबायदि माने जोबोद लाजिनांथाव माने गासिबो अर्गानाइजेसन होनबानो माने मा होनबावनांगौ माने सनमानखौनो होनोखौनो गोसो जाला दा गोदोफोर माने गोसो जायोमोन सनमान होनो बिराद दुखु आरो बेनो मानो रावबो गसंथेया आदाया बुंनानै होबाय रायजोफोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आदा आलफ्रेडनिसिम आरोबाव खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय थेंक इउ सै अब्ला जों दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै दा उनाव आरोबाव जोङो मिट खालामबावगोन आरो रायज्लायबावगोन थेंक इउ सै माने आंबो दिनैसो ब्रादारखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन बिथाङा आंखौ कल खालामहरनानै माने लोगो हमफैबाय अदालगुरियाव थेंक इउ सै बाय बाय